नागिरबाय सोरनावबा सोंबायबो माथो रावबो खोन्थानो रोङा जोंहानि बोरमाखौ मेंनायसो मोनबाय दसे जिरायना लानोसै बोरमाखौथ' नागिरनानै मोनासै आइनो खोन्थाब्लाथ' आइजों रायजाथारगोन आं हा सोर बेलाय माथोखौ सिनाखि मोनदों माथो सोर नों हारे नंमारगौ आं माथो खोनानानैनो सिनाय मोननाय मोनदोंमोन थारैनो नों दैजि नों बेयाव औ दैजि आं रियान दैजि आंखौ निमाहा हो प्लिज आंनि हाजार आंनि गोरोन्थिफोरखौ आंखौ निमाहा हो दैजि प्लिज आंखौ निमाहा हो आं नोंखौनो नागिरदों आं नोंखौनो नागिरबोगासिनो आं नोंखौनो खाराव माराव नागिरगासिनो आरो आंनि फिसाजोखौ आं खाराव माराव नागिरगासिनो दैजि अन्नानै नों आंजों थौदो थौ आं नोंखौ दानो लांनोसै प्लिज दैजि आंजों थौदो थौ साला पाप्पि नोंजों आं मा होननानै रायलायनो नों सासे रायख' राबन उसुरसो नों मोजां मानसि नङा आरो नों आंनि सेराव मानो फैफिनबावदों आं नोंखौ बुंखादोंमोन ना नों आंनि खिथुखौ नागारहोनानै नाथाय नों आरो आंखौसो नागारनानै फैफिनो आरो बुंबावदों प्लिज निमाहा हो आइ एम सरि बिदिसो बुंबावदों नोङो आं नोंखौ बुंदों नों दानो आंनिफ्राय गोजान जा आरो नोंजों थाफिननायनि खोथायाथ' बादानो आं नोंजों माबोरै थाफिनो साला नों आंखौ जेब्ला गोदाव सोराव खालामदों आलाय आथानि खालामदों बै समाव आङो बेसेबां खस्थ' मोनदोंमोन बेसेबां दुखु मोनदोंमोन बै समावथ' नों आंखौ नायफिनाखैनोमोन आरोथ' फिसाजोनिसो खोथा बुंबावदों नोंहालाय सोर फिसाजो दङ हो सोर फिसाजो दङ नोंहा ना नोंहा बे जायगायाव ना सोरबा फिसाजो ना सोरबा हिनजाव नोंहा बेयाव रावबो गैया आं आरो आंनि फिसाजो दा गुबुननि जाबाय नोंहा आरो बेयाव आखाइ होनो जेबो पावार गैया नों दानि बेनिफ्राय ओंखारलां गुरै रावजोंथ' नोंखौ हाखानाय नङा नुदोंना नुवाखै आं आंनि आखायाव मा लादों नों बेखौ नुदोंना नुवाखै बेखौ नुदोंब्ला आरो नों गावनि जिउखौ अननाय दङब्ला नों आंजों सिरि दलद थौ नङाबा बे सिखाया नोंनि गोदोनायाव थांसिगोन आं नोंखौ बुंदों आंजों लोगोसे सिरि थौ नङाब्ला हारे रोन नों बेफोरखौ मा खालामदों रोन बेबायदि नङा सिखा रुवाजों धेमालि नङा नों बेफोरखौ मोजां खालामाखै सिखाया जल्दि गाहायाव दोन सिखाखौ जल्दि गारहर आं बुंदों बेफोरजों धेमालि नङा नों आंखौ मोननो हास्थायदों नाथाय मोननो हास्थायनाया बेबायदि दाखु दादागिरि दिन्थिनायजों नङा आं नोंखौ बुंदोंना मोजाङैनो आं गुबुनजों हाबा जाबाय नों मानो बुजिया रोन सिखाया साइड खालाम थांगोन ना थाङा जल्दि थौ हारे रियान नों मानो बुजिया आं गुबुनजों हाबा जाबाय नों आंखौ बेबायदि दा खालामसै प्लिज रियान नों बुजिदो नों गोदान हाबा जाफिनदो आरो नों आंनि जिन्दागिनिफ्राय गोजान जादो रियान प्लिज आं बोरमासो नागिरनो फैदों जोंहा बोरमा गोमादों प्लिज रियान बेबायदि दा खालाम रियान प्लिज आंखौ हगारदो बेबायदि सिखा दिन्थिनानै नों आंखौ दासिगिसै नोंथ' गोरलैयाव मानिनाय नङा जल्दि थौ नङाब्ला नै जल्दि थौ रियान बेबायदि नङा रियान आंनि फिसाजो दङ रियान आंनि फिसाजोखौ आलाय आथानि दा खालाम रियान प्लिज आंखौ हगार थिग दङ नोंखौ हगारजानो लुबैदोंब्ला आंनि फिसाखौ आंनो हरफिन आंनि फिसाखौ आंनो हर नों सोरजों हाबा जादों सोरजों दङ आं नोंखौ माथा मारिया आंनि फिसाजोखौ हर प्लिज रियान दा बुंसै आरो नों बेबायदि नोंनोथ' आंखौ आरो आंनि फिसाखौ नाङा होननानै नागारना थांखाबाय नोंजों गारजाखांनायनि उनाव बायग्लिनाय देराखौ लानानै थांनानै थादों आंनि फिसानि मोखां नायनानै आंनि फिसायानो आंनि संसार आंनि फिसायानो आंनि थांनानै थानायनि हां आंनि फिसाखौ नों बेबायदि दा खालाम प्लिज रियान आं होनो हानाय नङा आंनि फिसाखौ नोंनो थौ नों आंजों गोख्रै थाबाय थौ रियान बहा लाना थांनो नागिरदों नों आंखौ थौबायल' था थौ गोख्रै बहा थांखो बे आइया गाबज्रिबाबो सेङा ना खोनायाखैसोथाय ओइ मा आइयै ओंखाम जानोसै ओंखाम उखैबाय
थागासिनो माथो नोङो नोंनि आइ गैया नामा न'आव जानो बिहामजो दैजि बिहामजो जानो बहा थांखोथाय आइया एथ' गाबज्रिगासिनो आं सेङाखैनो दे आबै बारा सिन्था खालामनो नाङा बहाबा थांदों आरो बे फैगोन नङाबा मोसौ बोरमा नाहैयाखै बे मोसौ बोरमा नाहैबायदोंदां बिदिबो जानो हागौ आबै आं एफा गाबज्रिदों आइया मोसौ बोरमा नाहैखादों बे आबै नोंनि आइया जानांगौ मोसौ बोरमाखौनो नाहैखादों थौ आबै सानैजों ओंखाम जाहैग्रोनोसै जाहा आं दिनै मा जादोंथाय थारैनो हारसिं मिनिनो मोनखादों हारसिं माबा माबि गानबो खनफ्लांलाबायदों जाम्बिसो जाखो ना माखो आंलाय मा जादोंथाय थारैनो आं दिनै हारे आं मा जादों दिनै थारैनो आं दिनै मानो एथ' खुसि माथो मानसिफ्रालाय मालाबा दख'ना गोदान मोनब्लासो खुसि जायो मालाबा गोदान मबाइल मोनब्लासो रंजानाय मोनो माब्लाबा जिउआव माबा मोनसे जाफुंब्लासो रंजानाय मोनो नाथाय आंहाथ' दिनै बेफोरबायदि जेबोखौनो मोनाखै ना दख'ना गोदान ना मबाइल गोदान ना जिउआव माबा मोनसे साननाया जाफुंदों बिदिथ' जेबो जाफुङाखै अब्लाबो दिनै आं मानो एथ' खुसि ना माबा मोनसे जिउआव रंजानायनि दिन सफैगासिनो नामा बेनिखायनो गोसोआ आंखौ मिनिनो थिनगासिनो बाराद्राय साननायाबो गाज्रि मालाबा बांद्राय खुसि जानायाबो बांद्राय रंजानायाबो खैफोद फैयोब्लासो बेबायदि जायोनो हयथ' आं दिनै जेबो जायालासे हारसिं रंजाबाय थानाया ना आंनि जिउआव माबा मोनसे खैफोदसो सफैयाथ' बारा रंजानोबो हानाय नङा आं न'आवनो थांनानै खामानिफोरखौनो मावहैबाय थानोसै थाथ'र' प्लिज रियान नोंखौ गिनानै आङो थोर खोमफिजोबनाय बायदि मोनबाय अन्नानै रियान आंखौ आरो नोङो दा सिगिसै नों सिखाखौ गारबाय आं सिखाखौ गारबाय दैजि निमाहा हो आं नोंखौ बेफोरजों सिगिनो गोसो गैया नाथाय बाध्य जानानै फैदों नाथाय दैजि अन्नानै नों आंजों फैफिनदो ना गोदो जि जाबाय नोंथ' आंनि हिनजाव आरो जों सानैनि सासे गथ'बो दङ जों बे गथ'खौ सानैजों अनज्लायनानै खांफिननि फेदेरफिननि गियान होनो मानसि खालामनो नों जायजों हाबा जादों बेखौ गारनानै नोङो फैफिनदो नोंनि गाननाय जोमनाय जेबो नांला नों खालिनो जोंनि गथ'खौल' लाना फैदो जों गोजान जायगायाव थांनोसै रियान नों मानो बुजिया गासै खामानिखौबो नोङो समान सानदों नामा माखासे खामानिफोरा एखे नङा नों जि खोथाखौ बुंदों बे खोथाया उचित नङा नों आंखौ जुदि एथ' अनोमोनब्ला आंनि फिसाखौ नों एथ' अनोमोनब्ला नों आंखौ माब्लाबाबो गोजान खालामनाय नङामोन नों आंखौ गोजान खालामबाय आङो बायग्लिनाय देराखौ लानानै जेनथे गोदान न'खौ सुजुफिनदों आरो आं बेयावनो हेपि प्लिज रियान आं आरो आंनि गथ'खौ हगारदों बाबुलाया आंखौ जोबोर अनो जोबोर फोथायो आं बेखौ माबोरै थका होनो दैजि बेयाव जों सानैजों रायलायनाया मोजां नङा बेयाव गोबां मानसि नुगोन बिनिखायनो फै आंनि गोदान परियाल जि परियालाव आं थादों बे परियाला जोबोर मोजां बे परियाला थारैनो जोंखौ मदद खालामगोन माबा मोनसे फै दैजि
आंनि मोनसे गोदान परियाल दङ आं बिसिनाव नोंखौ लानानै थांनो फै प्लिज रियान आंखौ न'आव थांनो होदो ना जों सानैजों आरो जेबो समाधान गैला जों सानैनि गेजेराव आरो जेबो फिउचार गैला नोंनि बेबायदि अख्रायावनो आं बे सिखाखौ लानो गोनां जादों आरो नों जुदि फंसे आंनि उल्था बुंबावब्ला आं बे सिखाखौ थिखोफिननाय जागोन आंजों फै आंनि गोदान परियाल जाय परियाला आंखौ नोंखौ नागिरनायाव गावनि न'आव थानो मदद होदों गावनि न'आव आंखौ जाहोदों बै परियाला जोबोर मोजां परियाल फै बे परियालनियाव आं लानानै थांनो आं बुंदों ना जों सानैजों बेयाव रायलायबाय थानाया जोंनि थाखाय मोजां नङा फैदोल' आंजों फैदो फैगोन ना फैया ना सिखाखौ खननो नों मानो बुजिया सिखाखौ खननो ना जल्दि फै